दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोरनि गोबाव समनि दाबिफोरनि गोसोखां बिलाइखौ थांनाय 29 जुनाव रायजो सभा आरो लक सभानि सानै एमपिनि गेजेरजों भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधाननो दैथायहरदोंमोन। बेखौनो थांनाय 1 जुलाइआव रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि आरो लक सभानि एमपि जयन्त बसुमतारिया भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधाननो गोसोखां बिलाइखौ गथायबाय। भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधाननो गथायनाय गोसोखां बिलाइयाव थानाय दाबिफोरा जादों बिटिआरजों लोगोसे आसामनि मैखोम बर' थानाय ओनसोलफोरनि केन्द्रीय बिद्यालयफोराव बर' रावखौ मडार्न इन्डियान लेंगुवेज महरै सोसननाय, बिटिआर ओनसोल आरो आसामाव CBSE कारिकुलामजों सोलिनाय फरायसालिफोराव बर' एमआइल आयदाखौ सोसनथारनाय, CTET आनजादाव बर' रावखौ लेंगुवेज 1 खालामनाय आरो सेन्ट्रेल मुलुगसोलोंसालिफोर फारियै दिल्ली इउनिभार्सिटि, जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि दिल्ली, आसाम इउनिभार्सिटि, तेजपुर इउनिभार्सिटि आरो नेहुआव बर' बिफान गायसननाय। थांनाय गोलाव सम 10 बोसोरनि उनाव बेबादि मोन्नैबो संसदनिफ्राय एमपि मोननानै आरो बै सानैबो एमपिनि एबसु आरो बर' हारिनि गोलाव समनि दाबिखौ मोगथाङाव जाफुंहोथारनो थाखाय खामानि मावनाया थारैनो हारिनाङैनो जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव होननानै रायजो राजाफ्रा रोजा रोजा साबायखर बावहरदों।